थौ ओइ बे खिरखिखौ फांथ'नो नाङा दे गरम जायो दा हख्रावनो सिरि थाबाय था मिथिबाय माबानो नाङा जेबो जायबायदि सिरि थाल' नों मिथिबाय साखनद्रा फैदोंनो बेखौ दोनथ'दो ए खारग्लुंजोब्बाय ओरै फैगासिनो दंनो आयौ बबाव दोननो जालायलांबाय आङो बाक्सायाव दोनगोन बावबो फिसाद्रायो बस्थायाव दोनगोन बावबो हांसोथेनानै थैगोन नोङो गिलु बालु जालायलांबाय बे थालाया लायग्रोनोसै नोङो बै न'नि थालाया बै न' सिङाव हामथारबाय दिनैसो जासिगोन खामानिया नै थालाया नै थौ माब्ला थौ ओइ बे खिरखिखौ फांथ'नो नाङा दे गरम जायो दा हख्रावनो सिरि थाबाय था मिथिबाय माबानो नाङा जेबो जायबायदि सिरि थाल' नों मिथिबाय एबारावसो बेब बब ओमफ्राय सरायो सराया जोबनायाव ख आरो बेखौलाय सोर मारिलाबायखोसि हर साबिया मानो मारियामोन माहाजोना साखनद्रा फैदों होननानै बुंबाय नालाय ओंखायनो गिनानै हौवा मानसियानो एफाराब गिया सोरबा गिलायलांबाय बस्थायाव लाङो होनबाय नालाय खाथबनानै नोंहालाय मानोथो न' सिङाव बिदि सासे हौवाजों हाबनानै थादलाबायनांगौ जाखो साखनद्राखौ गिनानै हाबनानै थादों आब' साखनद्राखौ गिबा बेबायदि हाबनानै थायो सोरबा हौवा मानसिजों गिनायजों सानस्लाबनो हायाखिसै आब' थां खामानिफ्रा मावस्रांहैदो माबार आद्रा खिद्रा मावनानै दोनो बियो गार'आ बे न'नि रुवाथिखा ना औ नंगौ जाबाय होमब्लालाय मा नाम जारौ नालाय आंनि मुङा दांदुलि बिराद मोजां आंबो बे न'आवनो नोंजों दाहोना थाफानोसै या सानैजों बेरायथारगोन हेन्डशेक हाबानो जाबाय बिदि गैया जों लोगोआव जों लागोसो बे आंनि खोसोना खानाय खंख्रिख्रि खानायाबो माबा दरसे सिंबारसो नोंना नों गाब्लानि देवना लफैनि फैदोंना रजं हाबगोनबो हाब बिल्डिंआ मा गंसे गंनैलाय गामलानि देवसा बुंदोलाय नों खोथाखौ बुजायसै बे बंस'आ लेखा रोंखाथारा बियो दा मोनायावहाय उन्दुगोनलै आङो बा उन्दुफानो मोनो नों आंजोंसो उन्दुनांगोन फैदो बे आलासिजों मोनबाय बायो नों फै आंजोंसो उन्दुफानांगोन दा फै हरै दाना हरसलै बे आंनि खासो सासेयानो जि मोख्राखा आरो लोगोया देरबावबायसो थिग गैयाहाय बिसोरजों दरजाबो गेंखानाय बिसिनाबो जि मोदोमफ्रु बनानै दोनखादों बहा थांदों आसुल खाथारदों